खुलुमखा दिनै कायसे जों नांगमानि कायसे जों प्रेस कन्फारेन्स जोंनि पार्टी आईपीएफटी नि अंगै जों कायसे ककमा साख्लायखा जों जत साइमानो सारा विश्व पृथ्वीर दिनै भारतबर्षर बाहायनो त्रिपुरा बाहायनो जोंनि करona भाइरास COVID-19 नतयै बालायखोनो जों जाला कफाजाक balai wana laijak जों लकडाउन खामानि बहायनो 2-3 मास थांखा तेबो त्रिपुरा बहायनो गोबां मानसिनि रोगि बारायगै दंगो साबुं ब्रुं मानजगै दंगो आवानि बागै जों जत्तनो wana लाइजाक जोंनि त्रिपुरा हास्टेयाव बहायनो जोंनि सरकाराव जों बार-बारनो जों मिटिं खालायखा मिटिं खालाय जों सालायखा जे जों लकडाउन मा बारायनाय अ जरागो आं कायसे कक साग्रायनो मुसुगो जों कायसे पत्रिका नुखा जोंनि सीपीएम नि माउथ स्पीच नि देशर कथा आरो बरक साखा जे जोंनि लकडाउन खायमानि 4 तारिख अगस्त जों खायमानि आ लकडाउन अब जोंनि मुस्लिम ताकु बुहुरावनो बरनि जे ईदुल जाहा बनो कासना बागै borok aro tini gণতান্ত্রিক রায়দা প্লাস borok no borok suya roi hai ni borok samani abona töyui ang kaisa kok sana musugo je tini সরকার কোনো মাহাই মনোভাব কरै মানসমান কरै বিজেপি आईपीएफ সরকার जों जत्त बानि কথাই दङ जों जत्त धर्मनो जों मानेगो जत्त जातिनि सेन्टिमेन्ट जों बुजिगो अबाय क्लाय तिनि अबा कायसा तिनि पेन्डेमिक करona भाइरास तयै जों नुखा थांनाय दिनाव बाहायनो दिनै गोबां उत्सव गोबां पूजा जों खालायमानलिया दिनै नोंनि खाथि पूजा जों साइमानो बलायखनो उत्सव कतर आबो जों खालायमालिया गाहाम खालायमालिया तै दिनै केर पूजा हाजार लाख बरक उथुमो एक सप्ताहनि केर पूजा आबो जों गाहाम खालायमालिया तै दिनै गरिया पूजा आबो जों गाहाम खालायमालिया तैदिनै गुड फ्राइडे जों ख्रिस्टान ताकु बुहरनो बागै आबो जों खालायमालिया तै बुद्ध पूर्णिमा दिनै बुद्ध रंनि बागै आबो जों गाहाम खालायमालिया जों जतनो साइमानो आ जरागो किन्तु जों लुगिया दिनै कम्युनिस्ट पार्टीनि बरक कम्युनिस्ट पार्टीनि नेतारक बा दिनै देशर कथारक कुनु सुइया ता बागै दिनै केर पूजा मा खालाया ता बागै दिनै गया पूजा मा खालाया तांगै दिनै गुड फ्राइडे मा खालाया अबायके बर कोनो मेंशन खालाया आदर के बर साइलेंट दंगो अबर जोंनुखा कम्युनिस्ट पार्टी कोनो समयो दिनै इसे त्रिपुरासानि बागै कंथाय बारायनि बागै बर खागामानि करै आदर बर समा खामो तांगै केर पूजा मा खालाया तांगै गरे पूजा मा खालाया तांगै निनि अमहाय गोबां गुड फ्राइडे मा खालाया बुद्ध पूर्णिमा खालाया आबो बर ताम साया आबो बर साइलेंट दंगो तारमाने जों बुजिखा कम्युनिस्ट पार्टी निनि सीपीएम पार्टी कोनो समयो दिनै त्रिपुरा सारनो दिनै गंथाय बारानो बर हामजागिया बरनि कोनो बर साया दिनै हठात क्लाय बर सागातांगै दिनै मुस्लिम ताकु बुहरनि ईदुल जोहा आबो तां खायमेया हानि बर प्रश्न खायगा आबो काजै आरो न जों वासनाय दरकार दिनै जनगण दाव दिनै पाब्लिक वासना दरकार जों दिनै अबनो साव जों दिनै मुस्लिम बायरावनो जों हामजागो जों बरनि रेसपेक्ट खालायो बरनि ईदुल जोहानो जों जाजागो बरनि आनि तरफ থেকে आनि व्यक्तिगत तरफ থেকে आनि परिवार नेंगै आनि सरकार नेंगै आं बरनो आनि पाइफले हामबाय आनि खुलुमा याफारो जत्त चिनि खाना चिनि 1 तारिख अगस्त चिनि ईदुल जोहा आंनाय जत्तनो गाहाम गोनां खालायै जे सोशल डिस्टेंस मेंटेन खालायै सरकारनि जे आयदा आइन कानुन मानेगै दरब पलायना उंथुम आं जत्त आनि मुस्लिम ताकु बुहरनो आं आनि खाबाय खुबाय गबक जाओ।